माथामखौ थुखै आं बे मानैखौ थुखैनोसै बा गाबा मानैल' होमबा ससे हरदो होमबा हा नों मानै लाबाबो आं माथाम लाखानांगोन माथो थौ बेफोरखौनो हिसाब लाबाय थागोन खारबोदोंसो दुगैया बहा गनो दुगैया मालाय जोंनो मागोआव एफा गोजांबाबो फुङाव सिखारनानै दुगैयो आरो दिनै दिन दुगैबावसै जोङो नोंसोरो आरो बोसोराव खेबसेल' दुगैनायखौनो बायो फाग्ला जाखो ना माखो मोसौआलाय माला दुगैया होनलायखो ह दलद था आइया ओइ मा खालामनो नागिरदों मा खालामनो हाथाय फुना नागिरदों आरो नोंस्रा मालाय गावसिनि सिख्लाफोरजों किस खालामलायगोन ना मालाय फाग्ला जाखो ना माखो मोसौखौ हाथाय फुना होलाबायनो इखौला थुखैला थांसै माबा थाबनो गोबाव जायो नङाबा टाइम गैया मा एफा एसेल' जालामला देलायहोनांगौलै बोसोर गोदाननि ह फाग्लाफोर र' बोसोर गोदाननि एसे माला मोजां गानोनि देलायनांगोन ना माथो गेवफुनायबो दसेनो मोजां बिदिबालायलाबायना होबानोसैलै थांलाबायनोसै जाबो साला जासिगोनलै बे जानला मालाबाबो थौ सालाफोर थौ थाबनो नोंसाबो सिख्लाफोरजों मारिदो जोंहाबो सिख्लाफोरजोंल' खालामनाय नङा दै मोजां थौ बोसोर गोदाननि दुगैखांबायना आरामनो दा नोंसिना आराम जानानै थानायसो जोंबो जोंनि सिख्लाफोरजों बोरो रन्जन फाग्लायालाय दाबो सिखाराखै नामा बेलाय हिनजाव गैयैखाय थाब सिखारालै बे हिनजाव थाबासोमोन केस बखिजाबा मा थाब सिखारामोन बियो रन्जन सिखारद' दानि गथ'फोर दासो बैसागु सेंग्रा बादि नुदों हायो नोंसोर आंनि फिसालाजों दे गोदान बोसोरनि बोर सारस्रिदो दे जै जाथों फिसा जेब्लाबो हारिखौ सिबिनायजों लोगोसे गावनि आथिङाव गसंलांनो हाथों आं मा बोर होबावनो नोमायानो होखाजोब्बाय दे फिसा महर मोखाङाव बारा गैयाब्लाबो आखल गोनां बिहामजो मोनथों बा फिसालानोबा आंनोबो बे बोरखौ नांगौलै आदा बैसागुआव रंजालिखौ लोगो हमनो होननाया हमगोना हमला थोद फाग्लाफोर लाजिदों नुबाय नोंसालाखौ हाबायाव हले देन्जार मोसाखागोन आं थौ थांसै गामियाव बोराय बुरिफोरखौ सनमान लायलाबायनोसै ओइ थाब फै दै मोसौ खानांगौ हनैले फाग्लाफोर दावरायफ्रा नांलाया हेनसामैनो दंखायो माथो बबाव थांनो जारौमोना माबाहाय आमायमोन जों लोगोनाव थांनि रायलायालासिनो थाबानो जायोमोन ना मानोथो रायलायनांगौ जोंनि बुहुनिखौनो जाथ्रा नस्थ' खालामजोब्बाय नोंसोर मा बे बेरनाय मेगनजों नायनानै जोंखौ बोराय नुखो नोंसोरलाय जों मिथिखागौहाय आमायमोन दानि सेंग्राफोरखौ दा दसे थाबावथाय जोंनाव नोंसोर मबाइल नाम्बारसो बिसिगौमोन मबाइल नाम्बार बिखांनायनि उनावहाय गोसोथोनो दंना गैया गोसोथोनो गैया होनबाथाय गोसोथोनोसो नागिरसिगौमोन जोंखौ नोंसोर बेनिखायनो नोंसोरखौ आमाय होनखादों आमाय जोंहा लिंसार सोरांमोन बायदि बयफ्रेन्ड दंखायोहाय आमायमोन जों मालाय माबा खम नामा दा जागला नाफाम जाग्रा बर' सेंग्रा बलिउडनि सानि लियन मोनखौसो गोसोथोबाव जों मा सानदों बादिनो माखौ मोसानाय
सेंग्राफोर सारामाया थिबदो सिख्लाफोर दख'नाया थिबखादो बोरैबा लोगो मोनलांबाय बोरैबा रायज्लायफ्लांबाय नोंजों सना बोरैबा हायना नांबाय बोरैबा अनखांगारबाय नोंखौ आं गोसो थोफ्लांबाय सिख्ला मोजां नुब्ला लामा सामानो जंखायबायनाय गानफब जोमफबै ओंखारबोनानो थाबथाहोनाय नोमाया फोरोंखाय मोसानाया बिदि जायो नामा नाय जों मोसानायखौ दामना हो जाफा जाफि गोसो थोलाय लैयाखैमोन बे जुगालाय मबाइल जुग जाफा जाफि गोसो थोलाय लैयाखैमोन बे जुगालाय मबाइल जुग बुंनो थाङोबोला जोंहानो पस्टखालि लाजिगुसु थाबायनाया नोंनि मिस्रु मिस्रु लायनाया मोजां मोननायनि ना माबा बुंनो साननायनि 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 नोमाया खिन्थानाय बिदि मोसानो ए होमबा नोंसोरनि मोसानाया नोम्फा खोन्थानाय जों मोसानायखौ दामना हो खारसन जोंनाव खारसन नोमा नोम्फाया फरा होनोब्लालाय बबाव गनो नों दा नोम्ब'आ फरा होनोब्लालाय माथो जानो इन्जुर हाफ्लंनानै लायगोन जों नोंखौ उसुं जावनानै खावगोन जों नोंखौ बारा बाराथारब्ला दरजो खावनानै लायथारगोन जों खारसन खारसन जोंनाव खारसन आगै खारसन खारसन जोंनाव खारसन 사람을 구바이
जालालै फाग्लिफोर फाग्लाफोर मेंगुजोब्बाय अमा जाग्राथो नालायब्रा दसेनो आखु दाखु मेंथारो उफ जालालै फाग्लाफोर मेंग्लिजोब्बाय जाथ'बायहाय दिनै फाग्लाफोर गाबोन ज' मोसालायगोन फाग्लाफोर जागोन दे आगैमोन मोसायनो खोथायानो गैया जों गाबोन दै गाबोन आदा जों सानैनि मोजां मोनलायनायनि नेरसोन महरै बैसागु बोथोरनि आंनि नैबे गांसे आर'नाइखौ नाजावदो आयौ फाग्लिफ्रा सफैबायानो माथो जोंलाय नेफैनांसिगोनसो सानदोंमोन थुदो फाग्लिफोर र' जोंना रंजानाया फैयाखै नोंसिनालाय फैजोब्बाय आया जोंनाबो रंजना फैयाखै माथो आसोलानो थौ होमबालाय फाग्लिफोर दसे नेथ'हैनोसै नोंसिना मा बक्सजों मोसानाय बेलाय जोंनि बक्सखौ जावबाय ओइ नोंसोरबायदि सिख्लाफोरजों मोसाया जों मिथिबाय साला सिख्लाफोरजों बारजाब मोसानो मोननायखाय जोंनि बक्सखौ जावदों नङा होमबा सिख्लाफ्रा मालाय खम जमा सेंग्राफोरजों मोसाफानो लाजिया नोंसोरो सोब्बानानो 32टा आदाखौ थल्ल' थिंग्रिंगाव जोबोना जों सेंग्रा सिख्लाजों जमा मोसायाबा नोंसोरबायदि गुन्दाजों मोसानोसै नोंसोरबायदि गुन्दायानो हारिनि हारिमुखौ सिबिनो रोंला फालिनो रोंला मोनसे फोरबो जाबाथाय जौ लोंला जाला साला जेबो गोथारथि गैया जों बर' हारिनि हारिमुखौ फालियाखैबा बे बैसागु बोथोराव मानोथो बक्स दामना मोसाफैदों हा इसिबां मोजां बर' सिंगार ओंखारदों बिसिनो कत्त' मोजां बैसागु गान खनो बक्सआव दामना मोसानो नङाबालाय मानोथो बैसागु गान खनो बिसोरलाय नोंसा नोमाया खोन्थानाय जोंनि बर' हारिनि दामग्रा देग्रा सिनायथिया बक्सिङाव थानायखाय ओइ बिष्णु बे जोंनि गोसो नोंसोरबायदि सिख्लाफोरजों बारजाब मोसाग्रा गुन्दा नङा जों ओइ नोंना बांद्रायबाय ओइ नों मा खालामदों हा मा खालामदों नोङो रथलाय बिदि नङाब्रा बैसागु बोथोरखौ माबायदि फालिनो सानदों नोंसोरलाय बिदि नांलाय खमलाय जों मोनसे खोथा बुंलाय नोंसोर बैसागु फोरबोखौ बिदि थाखा फैसाजों बायना मोनफिनगोन ना बिनिखायनो आं नोंसोरखौ खावलायो बैसागु बोथोरा बर' हारिनि हारिमु बिनिखायनो जों बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय ज' जानानै गाजा गोमजायै मिथिंगायारि नेमखान्थिजों फालिलांनांगोन जाहाथे फैबाय थानाय इयुन जोलैया नुनानै सोलोङो आरो बिसोरनि उनावबो हारिखौ फोथांना लाखियो नोंसिनि डायलगखौ खोनासंबाय जों बबेनिबा हारिमु सिबिग्रा सेंग्रा सिख्लाफोर बे नोंसिनि सेंग्रा सिख्ला दोनखालानाखि माबा हारिमु बेफोरखौ बै थेख्ला थिख्लि गथ'फ्रा फालिलांनांगौ ओइ बादे बेफोरखौ थौ नोंसोर जाम्बा मानसिफोरजों रायलायबाय थायो नामा आंथ' नांलायबावगौसोमोन खामानि गैयालै बिसोरो ओरैनो सायावल' थौ मा बुजिनो बिसोर थांसै बुजिनो रोंग्रा मा बुजिगौ ओइ फाग्लाफोर र'ब्रा नेथ'आबो र' ओइ आदामोन र'लै र' थाथ'लाय ओइ दादा जोंखौ निमाहा होदोलै जोंखौबो नोंसोरजों मोसानो लाफादोब्रा बे जेबो नङा दे नोंसोर बुजिबायबा मोजां जाबाय दे आरो इयुनाव बेफोरबायदि मालाबाबो दाखालामसै जागोन आदामोन ओमफ्राय सुन्दरिफोर नोंसोर निमाहा होबायबा जाबाय दे बारा फांफुं नङाहाय बारा बाखासो होजागोनबो Oi, Jobli! Oi!
फंबायमोन आहा बैसागु फालिनो सम गैथारलै दखानाव बिराद बेस्थ'थार कास्टमारफ्राबो नेगासिनोसो बे आं ओंखामसो जाब्रबनो फैदोंमोन अ नंगौ नामा हामादियालाय गैया नामा न'आव गैयालै बियो बिमानाव आलासि जानो थांदों माला फैगोनथाय आच्छा नोंसिना खामानि दामानि गैया नामाब्रा बेबायदि बैसागु मोसालाबायनो माथो जोंफ्रालाय बेबायदि टाइमखौनो मोना हा बादै खोथाया बिदिसिम नङाब्रा खामानियालाय मावनांगौबा बयनाबो जोबा बयनाबो थाखायो औ नंगौथ' आरो बैसागुआ बोसोराव खनसेल'सो फैयो आरो बे समावबो गावबा गावनि खामानियाव बेस्थ' थायोबालाय बे बैसागु फोरबोखौ सोर फालिलांनांगौ जाखो ओइ बेफोरबायदि बैसागुआ आंनि थाखाय नङालै नाय आदै बे बैसागुआ नोंनि आंनि थाखायल' नङा बे बैसागुखौ गोदोनि आबै आबौमोनानो फालिबोनाय मोनसे बर' हारिनि गेदेर फोरबो बेबो बोसोराव खनसेल'सो फैयो बेखौनो नों फालिनो हायाबा माथो इयुन जोलैयाव फैबाय थानाय गथ'फोराबो बैसागु होननाय रावखौनो मिथिनाय नङा ओइ फंबायमोन टाइम गैलालै कास्टमारफ्रा नेगासिनोसो बे नैबे 500 रांखौनो लांथ'दो नोंसोरो न' थादोलाय फंबायमोन थांसै होदो दामोन थौदोहाय जोंहासो मोसानांगौ थालांबाय गामियाव बेबायदिया सासेनि थाखायो थौ बैसिनाव मोसाहैनोसैलाय संगासिनो नोंसोरो औलै माहाजोन मालिकआ साबेसे थिनदों आया मानो मिनिखो ओमफ्राय आया गामसाया दासो फैनांगौ नालाय सिख्लाफ्राबो जाबाय दाना गामसाखौ बोरै लायबावगोन आं गैलालै थौग्रो ओहो जों थांग्रा जमा थांखानोसै थौग्रोदो नानिमोन नोंसोरो जों थांगासिनो जों थांग्रोआ नोंसोर सिखारबासो जों थांगोन है नोंसोर मानो बुजिया थौग्रो बुजिया जों नोंसोर दा जों थांग्रोबा थाब फैनायसै नङा आया सालाना माथो गामसाया थालांगासिनो दङ बेखौ एसे एबरला होनलां औ हनै सिख्लाफ्रा नेगासिनो औ थाब फैदो बाब बुंफ्लाबावलायो गामसा थाबदों होनना मिथिखानानैबो आया ओइ बे गामसायावलाय गामसाया हरबावा होद मा फाग्ला जायोब्ला दा मारै मोखां नायलाय मोसाबावनांगौलाय लासिंसिंलाय आयै आं बैसागु मोसानो थांसै दे फिसा टाटा फैबानो जाबाय जौफोरखौ बारा लोंस्लाबायनाङा आफायालाय थांबाय बियो दहायनो मालाय उदां बोथोरनि सावलिया बारा बारलांबाय नै माथो आदैया बबावबासो थांनो ओंखारदों औलै आंहा बिदि बैसागु थैसागु सोलाबथारा थांदो नोंसोर बेलेगाव खामानियाव थांनो आथुर जाथारजों मारै बेलाय मानसियालाय थोद दानि मानसिफोरा मानो बिदि गाव गावनि हारिखौनो सिबिनो बावलाङो समान थोबावलानो एसे माहाजोन जाबानो एसे गोनां जाबानो गोग्गाना लामारो है बिसोरनाव मोसायाबाबो जेबो जायालै बेलेगनाव मेल्ला न'खर दं थ' मोसाहैनोसै सिख्लाफोर नोंसोरथ' देग्लाय बोसोराव जोंजों मोसानायाव हास्लाबखायासै नालाय बेखायनो दा न'आव थांनानै मोजाङै सोलोंहैखादो नै नोंसोर जाम्बाफोर गावसोरसो हायाखै जोंजों लासिंसिं जोंखौसो उल्था बुंबावदों थांनायदो सनाफोर